गस्लाखौ खुस्लायबाय जाबाय
What we do here is go back.
सांग्रांथि दिन्थिनाय जादों जायगायावबो आंनि खुलिखायाखै मानां सानस्रांनानै Cathedral. Interesting. Kapurumari. Hah? Kapurumari. Kehalamari. Di sana ini dia semua di jauh mana kalau dia semua di rumah. Kemudian Seperti inilah. Kamu saat ini nang. Mungkin. Ini semua selawana bila saya ओमफ्राय ओरैनो फैयाबाबो जेनेबा न'नि साननै सानथाम बायदिसिना फैजायो बेलासियाव अब्ला बारा जाबाय बै गेसफोरखौ एसे माबा राहा गैया गेस जाया गेसनि थाखाय गेस थेरापिया दङ माखासे बे नलेजफोर गैया मानसि गोदान सोलोंथाइ दं दा रामदेबनिखौ सोलोंनांसिगौ ओमफ्राय फैया बिदि माबाफोर लाथारो percaya nih baik ya inilah sama lawan ओमफ्राय बिदिजों खारनो हागोन बायदि ना खारो सानाथ' साखायो दाबो एसे नाजाबावोसो बुंबावदोंमोन आं माबा बिदि जइन्टखौ बिदि नाजाबाय थाया हेल' हेल'